खुलुमबाय लोगोफोर हेमानि बसुमतारी इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय। लाइक शेयार साबस्क्राइब खालामलांगोन होननानै आसा खालामो नोंथांमोनखौ। नोंथांमोना इन्टारेस्टेड दंबा हेमानि बसुमतारी इउटुब चेनेलाव नायलांगोन फारि फारि। बिबारा नै बारबाय। स्ट्रबेरी गायदों नै थुलुसिया नै पार्बती बिबार बियो नै अन्थाइ बाजाब होनो आरोखि ना बियो नै अन्थाइ बाजाब गायदों नै जोंहा गायनानै दङ नेरसिं बिलाइ नै जबा बिबार होनो बेखौ नै जोंनाव जबा बिबारा आलदा सिस्टेम आरोखि बे कालारा थुलुसिया नै